আপুনি বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ আগত অৰ্থাৎ 2003 আগত যিসকল খিলঞ্জীয়া লোক আছে, যিয়ে জাতি ধৰ্ম জনগোষ্ঠী নহওক কিয়, ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত যিসকলে মাটি পাব যোগ্য তেওঁলোকক মাটি দিয়া উচিত। এই ক্ষেত্ৰত বিটিআৰ কৰ্তৃপক্ষই ব্যৱস্থা হাতত লৈছে। खोनासंदो रायजो राजाफोर मा होनदों दिनैनि दिनाव प्रमद बर'आ दाउ थेन्थ'नाय बायदि चिफ मिनिस्टार अफ आसामनि चिफ मिनिस्टारनि खिबु उनाव थानानै दाउ थेन्थ'नाय बायदि ओरै जानानै खोनासंगासिनो दङ। जोंनि बिटिसिनि हा हुखौ दिनै बयनोबो राननानै होनो नागिरदों। मानि थाखायथ' बड'लेण्ड आन्दलन खालामामोन, मानि थाखायथ' सेपारेट स्टेट बियामोन। जोंनि हा हुनि संरैखा आरो जोंनो थांनानै थानायनि मोन्थाय बेफोरनि थाखायसो ना बड'लेण्ड बिदोंमोन, सेपारेट स्टेट बिदोंमोन। दिनै बिटिसिनि थाखानाय मोनखानाय हा हुखौनो माने दिनै राननानै होजोबनायनि माखासे इनिसिएटिभ लागासिनो दङ। मोजां मोनदों प्रमद बर' नोंथाङा बे बिटिसि सोरजिनायाव जिसिबां मानसिफ्रा जिउ बावनांदों, जिउ दान होनांदों, रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जानांदों, रायजो राजाफ्रा गावसिनि बेसेन गोसा जिउखौ सेक्रिफाइस खालामनांदों। प्रमद बर' नों लाजिदोंना लाजियाखै? दिनैनि दिनाव बिटिसिआव जिसिबां थानाय हा हु, बे हा हुफोरखौ दिनै सरकारा राननानै होनायनि दिनै बेबस्था एबा खामानि मावगासिनो दङ। मोजां मोनदों प्रमद बर' नोंथाङा बिदिखौ खोनानानै। दिनै नोंथांनि खाथियावनो नोंथाङा चिफ मिनिस्टार आसाम हिमन्त बिश्व शर्मानि खिबु उनाव थानानै बिथांनि लेक्सारखौ जि प्रमद बर'आ खोनासंदों, दाउ थेन्थ'नाय बायदि खोनासंदों। दिनैनि दिनाव बे बिटिसिनि हा हुआ सानसे साननै एबा साननै सानथामाव मोननाय नङा। प्रमद बर' रोजा रोजा बर' फिसाफोरनि मुंख्लं जानाय, सेक्रिफाइस खालामनायनि थाखायसो बे बिटिसिखौबो जों मोननो हादों। नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि बिटिसिनि हा हुखौ जुदि बयनोबो राननानै होयोब्ला अब्ला मा थागोन जोंनाव? फैबाय थानाय समाव जोङो बर' हारिया भिखारि जागोन। बर' हारियाथ' थाखा फैसानि लबियालखा। दिनैनि दिनाव माबा मोनसे जायोबानो हा फाननाय, माबा फाननाय, हेन थेन बेफोरखौ बर' हारिनाव नैबे खुगायावनो दंखायो। होमब्ला फैबाय थानाय समाव बर' हारिया जोबस्रांनो बारा गोबाव गैया। रायजो राजाफोर स' बयबो कनसियास जानाया मोजां, बयबो अप्रेसिभ खालामनांगौ। बिनि सायाव प्रमद बर'नि दिनै खाथियावनो दिनै चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय बिटिसिआव बयबो हानि फाट्टा लेन्ड मोनजोबगोननो। बिटिसिआव प्रमद बर'आ दाउ थेन्थ'नाय बायदि ओरैसो थादों, खिबुआव खोनासंगासिनो दं। दङब्ला प्रमद बर' नोङो अप'ज खालाम, स्ट्रंलि कन्डेम खालाम। बिटिसिआव थाखानाय हा हुखौ ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआव जेसेबां हा हु दं बेखौ होनो मोना होननानै नोङो प्रटेक्ट खालाम। हायोब्ला हानि संरैखा खालामनो थाखाय एबा जोंनि बर' हारिनि जौगानाय थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय प्रमद बर'आ खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन। दिनै मोनफानि उनाव मोनफा बिटिआर रेकर्ड जानानै माबा गोदाव सोरावसो जाला जोब्बाय। रायजो राजाफ्राबो नुदों, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। दिनै बिटिसिआव बे जिखिनि थानाय हा हु दं बेयो सानफा साननैयाव मोननाय नङा। प्रमद बर' नोङो दिनै जुदि सासे गोख्रों लिडारबा बिनि सायाव स्ट्रंलि नोङो इनिसिएटिभ लानानै बुंनांगौ, अप्रेसिभ खालामनांगौ। नोङो मानो दिनै सिरि? बहाथो नोंनि गिदिर गिदिर लेक्सारा? दिनै जोंनि बिटिसिआव थाखानाय मोनखानाय पावार एन्ड फांसन हा हुआनो दिनै सेख'जानो नागिरबावबाय। अब्ला मा? दिस इज भेरि आनफर्चुनेट। मिस्टार प्रमद बर' दङब्ला दिनैनि दिनाव स्ट्रंलि रेस्ट्रिक्सन खालाम। जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया होननानै प्रमद बर'आ बुंनांगौ। जोंहा बिटिसिआव जेसेबां थाखानाय हा हु दं, गोरिब गुन्द्राफ्रा गोदोनिफ्राय आबाद मावनानै जाबोनाय बेफोर हा हुआबो सिस जाजोबगोन, बे रोखा। स' रायजो राजाफ्रा बयबो कनसियास जा, सांग्रां जा, आरो रावबो बिनि सायाव माने गनायनानै लानो नाङा आरो बिनि सायाव बयबो अप'ज खालामनांगौ। स्ट्रंलि बयबो बुंनांगौ। बेखौ जोङो मानिनानै लानो हाया होननानै बयबो बुंनांगौ, साउटिं खालामनांगौ।